guys, खुलुमबाय So बे भिडिअनि गेजेरजों आं दिनैहाय जोंनि स्किननि बागै रायलायगोन नोंथांमोनाथ' मिथिखायो एक्ने एन्ड पिम्पल्स आथ' कमन इश्यूज आरोना So बेफोरबायदि प्रब्लेमनि थाखायनो जोंनि स्किनावहाय डार्क स्पट बा ब्लेमिसेस बा माखासे गाज्रि थासारि सोमजियो आरोना स्किनखौहाय गाज्रिबो नुयो लेथ्राबो नुयो थाखाय ओरैबायदि मोजां मोनसे जिनिस दङ जायखौ इउज खालामोबा जोङो बेफोर गासैबो प्रब्लेम्सनिफ्राय बारग'नो हायो जिनिसानो जाहैबाय निम नोंथांमोनाथ' उन्दैनिफ्रायनो खोनाबोखादों जे निमा ओरैबायदि गोखा जाय जोंनि स्किनखौहाय बिराद हेल्दी लाखियो So बे नेचार सियरनि नीम लीफ पाउडार निमावहाय दङ एन्टिबेक्टेरियेल आरो लोगोसे एन्टि इनफ्लेमेटरि प्रपार्टिसआ गोबां दङ आरोना So बेनि थाखायनो जोंना रेडनेसआबो खमायो आरो लोगोसे थाबैनो सोखानो हायो जोङो जोंनि स्किनावहाय पिम्पल्स एक्ने जानायफोरखौहाय थाबैनो थांनानै नैबे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय अलरेडि लिंकआ होनाय दंखायो नोंथांमोना थांदो आरो लोगोसे बायदो